भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेलाव एबा टाइटेलाव नायना मोनथिखादो जानांगौ जोंना दिनैना भिडिअआ जाबाय माबा दंफांनिफ्राय बारजुमनाय आरो समझ रहे हो ना जोङो साथामजों बारजुमगोन सोर बांसिन गोजौनिफ्राय बारजुमनायनो मा होनो प्राइज मोननाय सेन्देलनि माला मोननाय दे नायनोसै बिदिबा सोर देरहायो हेल' गाइसफोर लोगो सानैया रेडि जाबाय नै दंफां सायाव दङो सासेया नै माबायाव दङो इजा ओइ आसोल हाय होन हाय मोद फाग्ला मा सिख्लाफोर बायदि ओइ लोगो सासे नै आसोला इथ' लाजिखाया र' मोदलासो ना मानसिया र' आंनो खोन्थाहरनो र' दे बारजुम साला बारजुम दे इदिबा चेनेलनि प्राइस मोनगोन नोंसोरो फाग्लाया गोलैबाय चेनेलनि प्राइस मोननाय नङा नोंसोरो फाग्लाफोर हेल' गाइस नै जों दंफांनिफ्राय बारजुमनो नागिरदों माबोरै नुयो नोंथांमोना नाय खनसे आं बारजुमसैलै नै आइदै कौन है ये लोग कहां से आते हैं सो गाइस वो देखो ऊपर दोस्त लोग पेड़ के ऊपर चढ़े हुए हैं वहाँ पे जाम करने का हमारा इरादा है तो गाइस जाम करने वाला है चलो जाम करो गाइस चलो जाम एक गिर गया ये बहुत खतरनाक है और दूसरा वाला वो देखो कैसे लटक रहा है बकरे की तरह साला ये तो पूरा मंकी लगता है साला लटकता है हेलो गाइस दिनै जोंना मोनसे चेलेन्ज दोङो बंफां सानिफ्राय बारजुमनाय स गाइस प्राइसआ जाबाय नैबे माला सासे आइनै गाखोबायानो हेल' गाइस माबोरै नोंथांमोना नै बारजुमलायनोसै आङो माबायदि जागोन बा होनलाय नै बिथाङा केमेराखौ बिनोनो होलांसै आंबो बारजुमहैनोसै सो गाइस बिसोर बारजुमसिगोन दे बारजुमनाया रेडि नै सासेया गोलैबाय प्राइजखौ बेनो मोनथारगोन जानांगौ नेक्स्ट नै सासेया जेनबाय So guys, the price ko na say. Yan. Hello guys. Ini price yang mana? Ya price. Nungtamun aku kan price ke. Hello guys. Video ko na nani mendang. Video ko na nani mozang mendang ba. Like, share, subscribe kalau nak banjai. Subscribe na dapat guys.